बिदिनो लोगोफोर आं दा माने हस्पिटालावसो दंफैयो आरोना मैयाबो फैखांबायमोन आङो ओमफ्राय दाखालिनो सानदेआवनो लाबोदोंमोन आइखौ जोंहा बिखुनजोखौ किडनि स्टन जादों नालाय 3 पइन्ट बेसेबांबा मोन दा बांद्राय साबाय थानायखाय थानो हायैनि दाखालिबावो तेजपुर मेडिकेलाव लाबोनांबाय ओमफ्राय दा दिनै अपारेसनबो जाबाय आरोना साक्सेसफुल जाबाय अपारेसना दा नै आइखौ नैबेहाय माने फुथुनानै दोनथ'दों ओंखामबो मोनजायाखै ओंखाम जानो होथ'वाखै अपारेसन खालामनायनि सिगां ओंखाम जाहोआ नालाय उदै खालि थानांगौ ओमफ्राय दानो मोनजाथ'वा बेयो सेलिनाबो जोबथारसिगोन सेलिन होगासिनो खुलिलाय आखाइ आइखौ अन्थाइ जादों आरोना किडनि स्टन नै अन्थाइया बेसेबां गिदिर नै नायदो नोंथांमोना अन्थाइखौ माने गथामोन आरोना बियो ओमफ्राय बेखौ मेचिनजों सौफायनानै थुख्रा थुख्रा खालामनानै गहोबाय आरो सोरनाबा बिदिनो मुलिफोरजोंबो गयो खायफानिया आयुर्वेदिकनि मुलिफोरजों आरो खायफा लकेल मुलिफोरजों जायै गयो माने जामनानै गयो आरोना नैबे अन्थाइया पेसाबजों गबोयो दा आइनिया एसे बेलेग बेयो अन्थाइया नै गोसोमथार खायसेना माइरं बायदिबो जायो माइरं बायदिया थाब गयो आरोना ओमफ्राय दा बेनिखौ अपारेसन खालामनांबाय मोजाङै मोजां जाबाय अपारेसनाबो साक्सेसफुल जाबाय थेवबो साननैसो थाबावनांगोन दा बेफोर गासिबो माने जोंनि जानायनि थाखायबो जायो दैखौ जोङो फिल्टार खालामनानै लोङा खायफाया दैया मोजांखा होननानै माने फिल्टार खालामना लाबानो लोङो फिल्टार खालामनांगौ जों एक्सुवेलि दैखौ दैनिल' थाखाय जाया गोबां जानाय लोंनायावबो जोंना गासिबो केमिकेल जाजोब्बाय नालाय जोङो मैगं बायनानै जाबाबो गासिबो माने बिदिनो मुलि होनाय हासार होनाय बेफोरनि थाखायनो बांसिन दायो किडनि स्टोनल' माने अन्थाइ जानायल' आरोना बेमारानो दा नै बख'बाय अन्थाइखौ मुलिजोंनो गागौमोन गानायालाय आरो बेमारियाबो बिखुनजोआबो थानो हायासै नालाय सानानै ओंखायनो लाबोनांबाय बारा गिदिर नङामोन 3.4 ल'सोमोन सोरनाबा बिदिनो 8 9 12 गाहाम जानाय दङ दा नोंथांमोनहाबो जादोंबा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सोरनाव जादों आरो बोरै हामखो दा नै दिनैसो अपारेसन खालामनो फैदों नालाय साक्सेसफुल जाबाय आरो दाखालिनो फैदों फैनायाथ' देवबारैनो ओमफ्राय आयुष्मान कार्ड रेजिस्ट्रेसन जाथ'वाखैमोन दा आयुष्मान कार्ड लाबोयोबा माने एसे रेहाय जायो आरोना हस्पिटालफोराव बबेबा हस्पिटालाव आयुष्मान कार्ड एलाउड जायो नालाय बेनिफ्राय जों एसे एनै फैसाखौ रेहाय मोनो आरो आइखौ नै दा बेयाव थुनानै दोनथ'बाय आफायाथ' हारसिंनो दाखालिनिफ्रायनो रावबो गैया नायफैग्राबो गोरों मानसिबो गैया नालाय हारसिंनो थानांगासिनो नायनांगासिनो दा आंहाबो खामानि बेस्थ' सोलाबा नालाय आंबो अब्लाबो माने खामानि गारनानै आं फैबाय नोंनि बिखुनजो जायो नालाय उपाय गैया दा थेवबो अपारेसना मोजाङै मोजां जानानै थांबाय दा साननैसो थाबावनांगोन आरो हस्पिटालावनो ओमफ्राय उनाव लांसिगोन थ' बेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय